दिनै फ्राय 1 घन्टानि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिटिसि सरकारा गिबि खेबनि थाखाय गोजां बोथोरनि बेयाव सेसन जिरायदों। साननैनि थाखाय जिरायनायनि हाबाफारि लानाय जादों, 1 डिसेम्बर आरो 3 डिसेम्बर। आरो दिनै 1 डिसेम्बराव मोनस्नि सोंथि फिननायनि मोनसे सावरायलायनाय जायो। लोगोसेयैनो बिटिआर चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सुजाबदेरनाय जि रां बावजा 2 कौटि 64 लाख 3नि, बेखौबो बिथाङा दिनै हाउसआव बा सदनाव बिथाङा दैखांदों। आरो निस्सय बियो 3 डिसेम्बर खालि बेखौ सदनाव सावरायनायनि गेजेरजों बेखौ गनायथिलाय होनाय जागोन निस्सय। आरो जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो जोंनिफ्राय बर्थमाननि सरकारखौ मोनथामसो गोनां गोनां आयदायाव सोंथि सिखारदोंमोन। जोंनि मानगोनां एमसिएलए विलसन हासदा बिथाङा गावनि समस्थिनि देहा बिफाननि सोमोन्दै मोनसे सोंथि दैखांदों। आरोबाव बिथाङा सोलोंथाइजों लोब्बा लाखिनानै मोनसे सोंथि दैखांदों। मन्टु बर' बिथाङाबो, जोंनि मानगोनां इउपिपिएल एमसिएलए बिथाङाबो मोनसे सोंथि, गावनि समस्थिनि सिङाव बड'लेण्ड मुंख्लंनि मुङै बनायजानो गोनां जि मिउजियाम, बेनि सोमोन्दैबो बिथाङा सोंथि दैखांदों। आरो आंनिफ्राय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि गोजोन गोरोबथा बिटिआर, बे बिटिआर सुक्तिनि जि दफाफोर, बे दफाफोरखौ दानि सरकारा मावफुंगोन ना मावफुङा, बेनि सोमोन्दैबो आङो सोंथि दैखांदोंमोन। सोंथिखौ बिथांमोना फिननाय होदों। जाय आइबिए, इमप्लिमेन्टेसन अफ बर' एकर्डनि इनचार्ज एबा दानि बिटिआरनि चिफ मुस्रि हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे सरखार दानाया बिथांमोननिया 1 बा 2 दानल' जादों, दा बेखायनो बिथांमोना बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ नायफामफिननानै मावफुंनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो फिननायखौ होदों। दा बेयाव जोंनिफ्राय जों खावलायनाय जादों जे 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जानाय बिएसि गोरोबथा, 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जानाय गोजोन गोरोबथा बिटिसि आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बिटिआरनि जि गोजोन गोरोबथा, बे मोनफ्रोमबो गोरोबथाया बर' माहारिनि मोनसे मोनसे माइल खुन्थिया। जोङो बड'फानि सानस्रि सान्थौजों हारि हिसाबै थांना थानायनि जि मोनसे सिमां, बे सिमांनि बियो मोनफा मोनफा माइल खुन्थिया। दा बेखायनो जोङो थांनाय समाव जोंनि बिटिआरनि बै समनि जोंनि सरकारनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावबो जों बिएसि एबा बिटिसि सुक्तिखौ जोङो सनमान होनानै खामानि मावदों। आरो दिनैबो जोङो लुबैगोन, दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार फैबाय, बिथांनि सरकारनि समावबो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाहाथे मावफुङो, बेखौ जोङो लुबैदों। आरो बेखौनो जों दिनै सदनाव खावलायनाय जाहैदों। आरो थांनाय 29 जि नभेम्बर 2025नि जे आसाम बिधान सभायाव आसामनि जौगासारनाय मोनद' हारिफ्रा ट्राइबेल जानो नागिरनायनि जि दाबि, बे दाबिखौ लानानै आसाम सरकारा जि मन्त्रिपदनो बिबान होदोंमोन बिथांमोनखौ प्रतिबेदन दैखांनो थाखाय, बे प्रतिबेदनखौ 29 नभेम्बर खालि दैखांनाय जादों। आरो बेखौ लानानैनो दुलाराय आसामाव ट्राइबेल माहारिया एबा मोन 14 जि थाखानाय ट्राइबेलफोर गावनि मोनथाय, गावनि माखासे मोननांगौ जिफोर अधिकार एबा गुबुन गुबुन बिथिङाव जौगासारनायनि थाखाय जि भारत सरकार, आसाम सरकार खथा होनाय जायो ट्राइबेलनो, बेफोरो जौगासारनाय मोन द' हारिया जुदि हाबबावोब्ला जोंनि बाहागोआ खम जागोन बा बायदि बायदि बिथिङाव जोङो उन जानानै थानांगोन, बेखौ गिखांनाय मोननानै आसामनि ट्राइबेल माहारियानो, थाखानाय ट्राइबेल माहारिया सोमावसारदों। आरो बे सोमावसारनायनि गोहोमाव कलेजफोरावबो फैदों, इउनिभारसिटिफ्रावबो फैदों। आरो बिनि थाखाय बड'लेण्ड इउनिभारसिटि, लोगोसे क'क्राझारनि गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि फरायसुला फरायसुलिफ्रा बे 29 नभेम्बर खालि मोनसे धर्ना होदों। आरो बे धर्नानि गेजेरजों बिथांमोना असमनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो गोसोखांलाइ गथायहरनो नागिरदोंमोन बा गथायदोंमोन। दा बेयावनो बे धर्नानि गेजेरजोंनो बोरै बोरै जोंनि गोथार मोनसे सदन, बिटिसिनि गोथार सदन, बे सदनखौ गाग्लोबनाय मोनसे जाथाय जालांदों। आरो बेखौ दिनैनि बिटिसिनि एसेमब्लिया दुखु फोरमायनानै, निन्दा होनानै मोनसे थांखि दिखांनाय जादों। बेखौ जोङो इउपिपिएलनिफ्रायबो गनायथि होदों बा मदद होदों। मानो होनना बुङोब्ला बिटिसि बे सदना सोरबा मोनसे राजखान्थि दोलो एबा सोरबा मोनसे हानजानिल' नङा, बे दुलाराय बिटिआर ओनसोलाव थानाय बर' आरो गुबुन गुबुन हारिनि थाखायनो बेयो मोनसे। गोथार सदन, जाय सदनाव जिरायनानै बिटिआर ओनसोलनि लाख लाख सुबुंनि जौगानायनि, रैखाथिनि बाथ्राखौ बेवहाय सावरायनाय जायो। दा बेखायनो बे सदनखौ गाग्लोबनायखौ जोंबो इउपिपिएल दोलोनिफ्राय निन्दा होदों। बिदि जानाङामोन। आरो आं खावलायगोन, जिहेथु पुलिस प्रसासन दङमोन, पुलिस प्रसासनफ्रा बोरै बिथांमोना बे समाव माने सोमावसारारिफोरखौ, एजिटेसन खालामग्राफोरखौ बोरै हेंथा होनो हादों, हायाखै, बेखौ गोबाङानो नुदों। दा बेखायनो पुलिस प्रसासनाबो बै खालि मोजाङै जुदि डिउटि होनायब्ला हयथ' जानाय नङामोन। बे जोंनि मोनसे सोंथि सिखारनानै কিন্তু।